हाय लोगोफोर, आं दायो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। दायो जोङो खैराबारि गुजलियाव थांबाय थादों आरो एक्टरजों आंजों। नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्लाथाय जोबजासिम नायलांदो आरो लोगोसे लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय आरो। थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो दे लोगोफोर। खैराबारि टाउन सफैबाय जोङो दायो लोगोफोर। नै दायो जोङो गुजलि बाजार सफैबाय आरो दायो भिन्दि लाबाय थादों जोङो। ओमफ्राय मा मा लानाय जायो नायलांफाबाय थादो नोंसोरबो, आं देखायलांबाय थानोसै दायो। नै लोगोफोर दायो थालिर मैखुनखौदो दावदैखौदो लालायबाय आरो बेयावहाय। नै लोगोफोर दायो जोङो न'आव थांबाय थादों आरो दायो। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्ट खालामदो लोगोफोर। ओमफ्राय आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन। बाय बाय।